सिगांथारावनो गासै निउस नायगिरि बिथांमोननिसिम इउनाइटेड फराम वर्कस एनडिपिनिफ्राय गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय थाबाय। दिनै जोङो बे निउसाव फैनायनि जाहोनानो जाहैबाय दिनै इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपि आरो आसामनि गिबि मन्त्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारजों जोङो जोंनि माखासे प्रब्लेमफोरखौ लानानै जोङो सावरायनाय जादों। आरो बेनि सिगांनो जों बुंनो लुबैदों जि मैयासो भुटाननिफ्राय गबोनाय जोंनि लोगोफोर सा 6 बिथांमोनखौ जोङो इउनाइटेड फराम वर्कस एनडिपिनिफ्राय बरायनानै लाग्रोयो। दायो जोङो बेखौनो फोरमायनो सानदों दिनै जोंनि जि एनडिपिनि एक्स एनडिपिनि समस्या बेखौ लानानै जों जि सावरायबाय बेवहाय गिबियाव जों केसखौनो सावरायनाय जादों। बेसेबांनाखि एनआइए केसआव दङ बिथांमोना दिनै 2 डेथ पेनाल्टि मोननानै दङ, 7 लाइफ इमप्रिजनमेन्ट मोननानै दङ। बेनि अनगायैबो गासै 50 एनआइएआव दिनै जेल जानांबाय थादों। दा बिथांमोननि केसखौ बोरैबा उइथड्र खालामनो हागोन आरो बेखौ सेन्ट्रेलनिफ्राय स्टेटआव लाबोनानै बोरै थाबैनो फोजोबनो हागोन बिनि सायाव मोनसे राहा लामा लानो थाखाय सावरायनाय जादों। आरो बिनि अनगायैबो बेसेबांनाखि केस दङ नन हाइनियास केस दं बेखौ बे 2-3 गेजेरावनो बा थाबैनो उइथड्र खालामजोबनांगौ होननानै मानगोनां सारा फोरमायदों। आरो बेवहाय बाहागो लादोंमोन जोंनिनो आसामनि एडिजिपि मानगोनां हेरेनाथ सारबो दङमोन। दा बिदि हिसाबै बेसेबांनाखि जोंनि आसामनि अनगायै अरुणाचल, मेघालय आरो नागालेण्ड बेयाव बेसेबांनाखि जोंनि केसफोर दङ। दा बे केस थानाय हिसाबै जोंहा गोबांथार प्रब्लेमाव गोलैबाय थायो गुबुन स्टेटआव थांनानै केस सालायहैनो थाखाय, मानो होनबा जोंहा थाखा फैसा गैया। बेनि थाखायनो जों दिनै खावलायदों मानगोनां CM सारखौ जे बेखौ स्टेटआव लाबोनानै केसखौ फोजोबनांगौ होननानै। दा बेखौ जोंनि खावलायनाय बायदि मानगोनां CM सारा बेखौ स्टेटआव लाबोनानै थाबैनो फोजोबनाय जाथोंसै होननानै जोंनो खोथा होदों। बेनि अनगायैबो माथियासनि जि एक्स ग्रेसियानि जि भेरिफिकेसन बेखौ थाबैनो खालामजोबनानै थाबैनो होजोबनाय जाथोंसै होननानै बिथाङा जोंनो खोथा होदों। आरो बेनि अनगायैबो बेसेबांनाखि जोंहा बैसो दंबावो जायफ्रा बैसो दङ बिथांमोनखौ पेरामिलिटारियाव जिखुनु SSBआनो जा बा CISFआनो जा, आसाम राइफलानो जा, BSFआनो जा बेवहाय थिसननाय जाथोंसै होननानै बिथाङा जोंनो फोरमायदों। बेनि अनगायैबो स्टेटआनो जा BTRआनो जा बेयाव बेसेबांनाखि 3rd ग्रेड 4th ग्रेडआव दङ बेयावबो थिसननाय जाथोंसै होननानै बिथाङा जोंनो खोथा होनाय जादों। आरो बेनि अनगायैबो केसफोरनि सायाव बिजिरनो थाखाय बा सासे PP थिसननाय जाथोंसै होननानै बिथाङा जोंनो फोरमायदों। बेखिनियानो। आरो बेनि अनगायैबो जोंहा गोबांथार गोमानानै दङ, जेरै भुटान अल क्लियार 2003आव जोंहा माखासे दैदेनगिरिफोर गोमानानै थाबोदों। दिनै जों आसा खालामदोंमोन मैया जि गबोदों बेयावनो बिथांमोननि महरखौ जों नुनो मोनगोन, नाथाय जों दिनै नुनो मोनाखिसै। बेजों लोगोसे जोंहा नागालेण्डआव 7 मानसि दैदेनगिरिफोर गोमादों। बिथांमोनखौबो संदाननानै दिहुननो थाखाय जोङो गभर्नमेन्ट अफ आसाम बेखौ जोङो दिनै खावलायदों। बिथांमोना दंबा दं, गैयाबा गैया बेखौ जोंनोहाय फोरमायनानै होनांगौ। बेखौ जोङो दिनैहाय मानगोनां सारनिसिम जोङो आपिल खालामदों। बेनि अनगायैबो जोंनि जि रिहेबिलिटेसन हार्डक'र हिसाबै 678 बेनि सायावबो जों सावरायदों आरो बेखौ डिसेम्बर मासाव होनाय जाथोंसै होननानै मानगोनां CM सारा जोंनो खोथा होदों। आरो बेनि अनगायैबो जेसेबांनाखि मिलिशिया दङ बिथांमोननोबो माबा मोनसे स्किमनि गेजेरजों
माबा मोनसे आसुनिनि गेजेरजों बेखौ सुफुंनाय जाथोंसै होननानै दिनै मानगोनां CM सारा जोंनो खोथा होदों। आरो दिनै बेफोर जेसेबांनाखि सावरायनाय जादों, जेसेबांनाखि मोजां मिटिं जादों, जों मालाबाबो मोनफेरनो हायाखैमोन। बेनि थाखाय जोङो मानगोनां चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारखौ इउनाइटेड फराम अफ एक्स-इन्डियानिफ्राय हाजासे हामबायहोनो, बेजों लोगोसे जि जोंखौ मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारनिसिम लांदों लामा दिन्थिगिरि मानगोनां जोंनिनो आसामनिनो स्पिकार, एसेम्ब्लिनि स्पिकार मानगोनां बिश्वजित दैमारी सार, बिथांखौबो जों हाजासे हामबाय होनो। मानो होनोबा बिथांनि दैदेननायावनो दिनै जोङो चिफ मिनिस्टारजों बेफोरनि सायाव जों गुवारै सावरायनो हादों आरो बिथाङाबो बे सावरायनायाव बाहागो लादोंमोन। बेनि थाखाय बिथांखौबो हाजासे जों हामबाय होनो आरो फैबाय थानाय समाव दिनै जेसेबांनाखि सावरायदों बियो थाबैनो जाफुंगोन होननानै जों आसा मिजिं खालामनानै दिनैनि जि बुंनाय बेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों।